গড়েশ্বৰ পৰিষদীয় সমষ্টি গড়েশ্বৰ ব্লক BPFৰ অন্তৰ্গত হাগ্ৰামা মহিলাৰ নেতৃত্বত পদযাত্ৰা আৰু জনসভা এই অনুষ্ঠিত হৈছে আৰু একদম প্ৰতিকূল বতৰ বিৰাট ধাৰাসাৰ বৰষুণ পোৱাৰ ভাগত তাৰপিছত আমি গম পাইছোঁ মানে জাগা জাগা BJP UPPL এনেকুৱাবিলাকে ক'ৰবাত মানে VCDC লেভেলৰ মিটিং কিবা কিবি এনেকুৱা কিবা সভাবিলাক পাতি দিছে তাত গোটেই বাধাবিলাক নেওচি যিমান মানুহ ইয়াত আহি উপস্থিত হ'ল এই 2 বছৰ আমি বহি থকাৰ পিছতো প্ৰথম মানে সভা হিচাপে মানে আমি ৰাইজক কৰ্মকৰ্তাসকলক ধন্যবাদ জনাইছোঁ এই চেগতে যথেষ্ট সংখ্যক মানুহ আহি উপস্থিত হ'ল সমাগম হ'ল আজিৰ সভা সফল হ'ল আৰু আগন্তুক দিনত আমি জোৰদাৰভাৱে আমাৰ VCDC লেভেল বুথ কমিটি লেভেল এই লেভেলবিলাকত BPF দলক শক্তিশালী কৰাৰ কাৰণে আমি গড়েশ্বৰ পৰিষদীয় সমষ্টিটো কাম কৰিম না UPPLটো নিশ্চিন্ন হ'ব আমি UPPLৰ যেটো সাংগঠনিক ব্যৱস্থাপনা সিস্টেম এই সিস্টেমটো আমি আজি তাৰিখত দেখা নাই তেওঁলোকে এপচু ল'ৰাবিলাকৰ দ্বাৰা পৰিচালিত হৈ এনেকুৱা কামবিলাক চলাই আছে আমিতো আজিৰ দিনত এনেকুৱা দেখিছোঁ VCDC লেভেলত বা সমষ্টি লেভেলৰো যেটো ইহঁতৰ নেতৃত্ব UPPL হিচাপে দল হিচাপে কাক ধৰিলে ৰাইজে কিবা এটা অনুদান পাব কিবা পাব অনুষ্ঠান প্ৰতিষ্ঠানত এনেকুৱা মানুহ আমি ৰাইজে বিচাৰি পোৱা নাই UPPLৰ কোনটো নেতাৰ হাতত এই ক্ষমতাবিলাক বিতৰণ কৰি দিয়া হৈছে এইবিলাক আমি পোৱা দেখা নাই গতিকে UPPLৰ কথা আমি ভাবা নাই হয়তো BJP যেটো এটা ৰাষ্ট্ৰীয় পৰ্যায়ৰ শক্তিশালী দল আগন্তুক দিনত BJPৰ লগত আমাৰ মোকাবিলা হ'ব खुलुमबाय दाखालि गड़ेश्वराव जालांनाय 21 तारिखआव माने BPF हान्जानि जितु रेली आरो जनसभा बे जनसभायाव महेश्वर बसुमतारी बिथाङा मोनसे बाथ्रा फोसावदों माने UPPL दोलोनिफ्राय माने BPF आव हाबदों होननाया बेयो नंखाय बाथ्रा बिथांमोननि बुंनाया ओरैनो बांसावनायसो जायखिजाया दिनैनि तारिखआव बिथाङा आरो बुंबावदों जे ओइदिनखालिनो माने बे जनसभायाव बुंदों दि माने रायजो राजाफ्रा UPPL दोलोनि कुनु व्यक्तिखौ दैदेननाय नुवाखै होननानै बुंनाय बाथ्राया बे नंखाय दिनैनि तारिखआव UPPL हान्जाया स्ट्रङै गोख्रोङै माने दलखौ दैदेनगासिनो दङ जोंहा माने ब्लक कमिटिनिफ्राय प्राइमारि कमिटिनिफ्राय गासै VCDC लेभेलाव बायदि रोखोमनि डेभेलपमेन्टनि खामानि मावगासिनो दङ बेयाव जा रोखोमै नीति नियम दङ बे नीतिनि गेजेरजों जों हान्जाया आरो बिथाङा बुंनाया कुनु माने भित्ति गैया गणभित्ति गैया बेयो नंखाय बाथ्रा आरो दिनैनि तारिखआव बिथांखौ जों बुंनो हायो जिहेतु बिथाङा गाव खामानि मावैनि थाखायनो थांनाय बेलायाव EM जादोंब्लाबो समष्टि लेभेलाव जेबो खामानि मावनो हायैनि थाखायनो दिनै बिथाङा जेननानै समष्टियाव थायालासेनो राङापाराव थायोबा जोंनि दोलोनि बेंनायखौ नुनो बांसावनाया नंखाय बेनि गणभित्तिया आरो बिथाङा मोनसे बाथ्राखौ बुंबोदों माने 21 मार्चआव जालांनाय जितु बे सभायाव फैनो थाखाय जोंनि UPPL दोलोआ माने प्राइमारि VCDC लेभेलाव मिटिं लानानै होदों बेनिखायनो प्रटेक्शन होनायनि थाखाय माने मिटिंआव बेबायदि जनसमावेगा खम जादों होनना बुंदों बेयो नंखाय बाथ्रा जों बिदि रावखौबो होबथानायनि थाखाय मिटिं लानाय जायाखै जोंलाय आरो मानो मिटिं लानो गोनां बाथ्रा दं बेयाव जोंहा कुनु जोंनि दोलोनि नीति नियम खान्थिनि गेजेरजों जोंहाबो मोनसे माने दोलोआ सेन्ट्रेलनिफ्राय जिल्लानिफ्राय प्राइमारि लेभेलाव जोंहा बिथोन दङ बेबायदि हिसाबैसो जों खामानि मावदों बेदि सोरखौबा होबथानायनि थाखाय जों खामानि मावाखै बेयो नंखाय बाथ्रा समष्टिनि उन्नयननि खामानि मावनायनि खेत्रआवबो बिथाङा अजुवा दैखांदों गड़ेश्वर समष्टि होननानै बुङोब्ला थांनाय बेलायाव EM बिथांनि जितु समष्टि उन्नयननि माने खामानिनि खेत्रआव मा मावदों मा मावाखै गाव सोंनानै नाय गावखौनो माने बिजिरनानै नाय लामानि नामाव जेबो मोनसे लामा नुवाखैमोन दिनै माने सरकारा 2 बोसोरनि गेजेराव UPPL दोलोनिफ्राय प्रमोद बिथांनि दैदेननायाव मानगोनां प्रमोद बिथांनि दैदेननायाव दिनै जोङो 20 कोटी टाकानि लामा मोननो हादों आरो हिसाबैनो जोङो 16ता लामा जों बानायखांबाय आरो गासै
माने एसअपिडिनिफ्राय हमनानै 21टा सिसि ब्लक लामा जों बानायखांबायानो आरो दा गोदानै गुदिल आरो जोङो मोननो थांब्रदों मोननै लामा आरो गंसे दलं बे गुदिलनि नामाव जों मोननो हादों बेजों दाजाबनानै दिनैनि तारिखाव एसअपिडिनि एगेन्स्टआव जोङो मोनबा लामाजों 26टा लामा जोङो बानायनो थांबाय थादों दा हिसाबै लामानि खेथ्रआव महेश्वर बसुमतारिया जेबो बुंनो हानाय क्षमता गैया होननानै आं बुंनो हायो मानो होनोबा बिथांनि दिनाव मोनसेबो लामा जानायखौ जों नुनो मोनाखै दा दिनैनि तारिखाव गावनि बिसिडिसियाव नायदो मा एरियायाव देलकुसियावनो नाय जोंनि देलकुसि हाबनाय लामाया दिनै 1,23 लाखनि जोङो बे सिसि ब्लक लामाखौ बानायना होखांबाय जा आंनि निजायनि गामियाव लामाया गैयामोन दिनै जों 1200 मिटारनि लामा बानायबाय थादों दिनै माने खासिबारि गामि बे देलकुसि बिसिडिसियाव गासै माने 1200 मिटारनि लामाया जानानै थांबाय दा बिदिबायदिनो कमिउनिटि हलनिफ्राय बद्रेसा बर' नि मुङाव जों कमिउनिटि हल लुबाय थादों बिथाङा नांलायावनो बि एरियायावनो गावनि अफिस बिपिएफनि अफिस दङमोन बिथांनि माने कमिउनिटि हलखौ लुफुंनो हायाखैमोन जों दिनै लुफुंबाय हरखाब नार्जानि माने मुङाव जोङो दिनैनि तारिखाव खामानि मावबाय थादों दा बेबायदि माखासे रोखोमनि जोंनियाव खामानिया सोलिगासिनो दङ बेनि बागै समस्थियाव माने दैमानि खेथ्रआव जोंनि जिथु समस्या हाबा मावनायनि खेथ्रआव माने दैबानानि जिथु समस्या बे दैबानानि समस्याखौ दिनै जोङो समाधान खालामनो हादों होननानै बुंनो थांनाय माने सेसनाव बिथाङा इएम महरै दङमोन आरो बिथांनि डिपार्टमेन्टआ वाटार रिसोर्स डिपार्टमेन्टमोन आरो बै वाटार रिसोर्स डिपार्टमेन्टआव बिथाङा दिनै मा मावलांखो बिथांनि माने खामानि मावैनि जखनावनो दिनै बग्रिबारियावनो मोननै एरियायाव बायदों बालाबारि एरियायाव बायदों माने बेबायदि माने समस्यायाव जोङो भुगिनांदों वाटार रिसोर्स डिपार्टमेन्टनि खेथ्रआव बिथाङा जेबो खामानि मावै थाखायनो थांनाय बोसोराव जोङो अनेक माने रायजो राजाफ्रा भुगिनांबाय दा दिनैनि तारिखाव जोंनि सरकारा 2 बोसोरनि गेजेराव आं सासे MCLA बाबो आरो माने बिटिआर सरकारनि प्रमद सारनि अननायाव स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जि फान्ड लाबोनानै जोङो राइट बेंक आरो लेफ्ट बेंकआव माने 36 crore आरो 29 crore माने फान्ड जों मोननो हादों हिसाबै गोबारै माने गिदिर खालामनायनि जखनै माथावरिनि खामानि मावनायखौ सोलिबाय थानायखौ रायजो राजा नुबाय थादों दा जों प्रटेक्शननि खेथ्रआव गोरायै दं होननानै बुंनो हायो दा जायखिजाया माने वाटार रिसोर्स डिपार्टमेन्टआव बिथाङा जिमानखौनो बुङा मानो खुनु खामानि मावाखैमोन आरो बिनि खेथ्रआव माने बिथाङा जिथिया फार्स्ट सनाव माने 2005 सनाव जिथिया माने इएम माने मोनदोंमोन बै समाव माने 6 सनावनो 2006 सनावनो बिथाङा दलंघाटनि दलंखौ माने इनग्रेसन खालामदोंमोन बेयाव माने सेन्ट्रेल फान्ड हिसाबै 8 कोटि थाखामोन हिसाबै बिथाङा बे दलंखौबो माने हाबदान खालामना गालांबाय मावफुंनोनो हादिया माने बिथाङा खेबनै जानानैबो मावफुंनो हादिया दिनैनि तारिखाव प्रमद बर' सारनि अननायाव दिनै माने दलंघाटनि दलङा सेंसन जाबाय आरो बियो माने वाक बर्डार लानानै गाबोन समफोरनि गेजेराव जोङो इनिग्रेसन खालामनो थांगासिनो दं दा बे खामानियाबो जाफुंनायनि लामायाव थांबाय थादों होमबा जों गरेस्वर समस्थियाव उन्नयन जायाखै होननानै बुङोब्ला बेयो नंखाय बाथ्रा गरेस्वर समस्थियाव दिनैनि तारिखाव प्रतिटु बिसिडिसियाव लामानिफ्राय उन्नयननिफ्राय बेबायदि खामानिफ्रा सोलिगासिनो दं दा बेखिनिखौनो बुंबाय आं बारा बुंनो सानाखै मानगोनां रायजो राजा बिथांमोना नुदों